मा बाजै बुहुनि जादोंना जायाखैब्रा आब'सो होननांगौ ना जादोंना जायाखै जाबाय दा ब्लाउस ना मा ए गामसा जाबाय दख'नाफ्रा बेसेबां दाम दङ 1000 ओमफ्राय ए ओमफ्राय माहाय लायनोसै बिजनियाव आच्छा जि फानग्रा दख'ना दखाननि ओरैलाय मा जिनिस बे आब' होननांगौना बाजै होननांगौ जाखोथाय बाजैयानो जागोन जानला मोनला होनबाथ' बोरैबा जागोन बिदि होनबाथ' गाज्रि खोनागोन ना जानला मोनला होनबा नामानो जानला मोनला मा जिनिस बियो आब' होनबा साबसिन जायो नामा 180 मा जिनिस बे बानलु आसार बबे जायगानि डिमापुरनि बिनि बानलु आसाराथ' नंखागौ नंनायालाय आंनो गायना लाखादोंना बेसेबां फानदोंमोनसो बियो 180 न' लायना माइन माने दख'नासो नायनांगौ आं दाखालि खेलायाव गेलेनानै नैबेबायदिनो गांथाम मोनगोरा बायनांला बायथ'नांला गांथाम मोनबोबाय बेसेरा लस जाथारबायनानै ओरैलाय फाननो हादोंना हायाखै जाबाय दा खयथासिम थायो बाजारा बियो 10टाफोरावनो जोबो ए गामिनि बाजार दा गामि जाखागोन जानायालाय फंबाय फैद' नैलै मानिबा लंलिप फैलायबाय फाननायफ्रालाय माबोरैथो जाबाय फाननो हाजोबबाय गांसे गांनै खयथासिम थायो दखाना बाजारा बे 11टा 12टा बिदिनो गामिनि बाजार नाथ' थांलायनोसै ओरैहाय हाबला नेहेरु बाजार ओरैहाय नै जि दखान मा लाखो सोर लादों बेसे जागोनब्रा बेलाय बथल मोनसे औ ओरै हाबलांसै सेन्देल दखान मा दखान ओरैबो नै लंलिप फैलायबाय दे लंलिप नै एसे थांलाबायनोसै थांखु जुलाफि दखान बगा है जुलाफि तो लाल गुरु मिठाई ना किबार आसिना ना सिनी सब केनेकुवा बि ओइ फैद' जानोसै नै जुलाफि जानिलै আজি जुलाफि खाই যাম লাগিলে নাকি দে খাই যাম কোনি খাই নাখাই কিমান 10 টাকা দিবি দে বেশি নালগে মানে ঠিকই আছো ন স্টাইলটো আছে ঠিকই বেয়া নহয় খুৰু বাজাৰ না थांग्रोथोंसैलै जुलाफि जानोसै नै गाथावनो मादिना एकदम माब्रैथाय बाजारनि जुलाफि थिगानो दं आरो प्रमदनि अननायाव बेफोर लामायानो इरिगेसन ग्रेभेल नैबे ब्लेकटप माबा सिसि ब्लक जाबावबाय ओमफ्राय बैयाव सोरनिथाय नै बेफोरबो सेन ग्रेभेल जाजोब्बाय गोदो थाबायनो हायामोन नालाय सार प्रमदनि अननायाव एबा दैदेननायाव मोनसे जायगायाव थांगासिनो दङ थांनि माइफ्रा नै वाव ओरैबायदि मोजां माइया मोनजोब्बाय जोंना सारनि अननायाव लामाफ्रा सिसि ब्लक जाजोबथारबाय नै लोगोफोर दिनैनि ब्लगाना जाबा दाजा लाबोलाबायनाय ना ब्लग फिसानो गुसुंनो बे आरोखि दा गारि थांनि फिसा खामानि दङ बाय